हेपि निउ इयारावनो जोंहा नै एमावसो खानांबाय लोगोफोर 1 थारिखआवनो सिगिन जानांगौआ एमावसो खानांबाय जानो 1 थारिखआवनो नै हाबाब नै सोरबा गथ'आ दुगैनायाव बिराद गाबखांबाय बुजा बुजि साला मानजियानो जाजोबलायबाय अन्थाव बाथावनो खरलोबाथाय बिराद गाबो बे मा जायोथाय नारखा नुरखा खालथारा ओमफ्राय खिबु गोदोनासिन थुखैबा गाबा बिराद खुसि मोनो बियो गेलेयो बामां एमाव खानायाव बामजायो नामा दा एमाव खादोंलै लोगोफोर सान्दुआव फोराननांगोन ना जोंनि फार्स्ट टाइम एमाव देनाया खयस' ओंखारदों खयथाखानि ओंखारदों दा नायबाय थानोसै र' नै लोगोफोर आंनि अमाया बेनो आंनि अमा बुथारनाया ओमफ्राय बिमा मोनावसो अमाखौ दोनदोंमोन नालाय ओंखायनो भिडिअ लानो मोनासां लोगोफोर आंथ' न'आवसो दङ बिमानाव थाङासां नै लोगोफोर अमा बुन्दा नालाय अमाया बांद्राय मेजेम गैया आरो मोदोम गोजानै एसेल' मेजेम दङ लोगोफोर ओमफ्राय बेखौ न'आव जानो निउ इयारनि एसे बयखौबो जाहोनो जाय फैयो बे मोनजागोन आरो ओमफ्राय नै बेखौ न'आव जानो लाबोबाय जाय फैयो बेनो मोनलोंगोन हेपि निउ इयारनि लोगोफोर 2024 नामाव निउ इयार नामाव ओमफ्राय बेखौ न'आव दोनबाय आरो लोगोफोर ओमफ्राय हौवाया दा फानगासिनो लोगोफोर बांद्राय मेजेम गैया अमाया मोदोम गोजा ओमफ्राय एसे दं आरो होनबाबो ओमफ्राय जानायाव मोनामगोन ना मोनामा मिथिथ'ला आङो दाबो संजेनाखै दा मोनायावसो जानोसै लोगोफोर दहाय दालि जहल ना भाजा संखांबाय नालाय ओमफ्राय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि निउ इयार खुलुमनाय सिबिनाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर आसा खालामो मोजां दं आंबो मोजां दं लोगोफोर नाथाय आंहा उदैया एसे साखांगासिनो दं लोगोफोर आं दहाय जौ जुमाय गासिबो खामानिखौथ' आं सानफ्रामबोआनो मावखाया ओमफ्राय दोआ गिदिर थिखोनायाव उदैया सिखांफिनदों आंना लोगोफोर एसे साफिनदों ओमफ्राय पिकनिक जागोन जाया मिन्थिथ'आ लोगोफोर दिनैनो ब्लगआ बेफोरबायदिनो जागोन मोदोमानो बांसिन खानाय मेजेम गैया आरो ओमफ्राय बिगुरा जानो गोरा जागोन ना मागोनथाय मिथिथ'ला आङो फिसाजोआ लामायाव गेलेगासिनो दं नै आयै आंनि जिउ दख'नाबो गानदों बागुरुम्बाबो लादों आयु हाबाब मानो खारखो दख'नाबो गानदों बागुरुम्बाबो लादों आंनि मामिया पिकनिक जानाय जादों नामा सना दाना थिख्लियालाय अबाव थांनो जिउ जाया अबाव थांना थोरसि लथाखौनो सुनो मोनाखै आंहा अबाव थांनाय ए दोखा बिमा मासेखौनो सेलायलायबाय थायो जेरावबो थां आयंमोना थांनो नागिरदोंबाबो दे दाहाय लुरिया बुगोन नायस्लाबबाय थानो हानाय नङा आयंआ दे मामि दे थांना दे बै लामायावल' थां दे मामि दे आं न' सिबनो निउ इयारावनो नै बिसिनाया जि जोम न' बां बुग्लुं सुग्लुं सिला सिलि दंजोबो आंना दाबो माबायाखै आङो न'खौनो सिबाखै आं दाबो बेलासिलायबाय नै लोगोफोर मैया जुमाय फुनदोंमोन आङो जादोंना जायाखैथाय नायनां जुमायखौ दाख्लैथ' बिदि थांना थाजोबदों नै जाबाय जायाखै लोगोफोर बोरमायाबो गाबगासिनो दङ नै जोंना निउ इयारा फान्थाव बाजासो लोगोफोर एवनायाबो आंनि एवदों भिडिअ लालायलायबाय थायासै ओमफ्राय नै सावथालफोरनि बायदि खुरावसो जोंहा ओमफ्राय एवनायाबो आंनि एवदोंमोन भिडिअ लाबाय थायासै ओमफ्राय आं गोखा मोनदों आयु फान्थावखौ गोखामसो मोनजादों आं गोखा मोनदोंनो गोथाव मोनदों होनदोंमोन दहाय ओमफ्राय दा गोखा मोनदों गोखामसो मोनजादों आरो मायो है जौसो दै नङा सामथिं अल्प मा आयम थिखोबा माथो थिखोनांगौ माबादों बेदर आग्लायनाया नै लोगोफोरजोंना फोरानाखै बेखौ रुनानैल' ओरैनो दोनबाय रुनानै दै सर' होनांगौखौनो सान्द्रि गैयिनि सर' होआसै ओरैनो दोनबाय माखौ अमायाबो सेव जानो लुबैनाया